खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम गांसे इउपिपिएल दोलोनि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारनाय आर'जलाइ थारैनो दोलो नागारनाय आरो गुबुन दोलोआव हाबहैनाया राजखान्थिनि आखु उदालगुरिनि सासे लाइमोन दुफां बर'आ थांनाय 2023 मायथाइयाव इउपिपिएल दोलोआव हाबहैदोंमोन गावनि लोगो लाइमोनफोरखौ लाना नाथाय मैया बिथाङा हरखाब इउपिपिएल दोलोखौ नागारनो गांसे बिबान एबा सोद्रोमानिफ्राय एंगारलाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'निसिम बिबान एंगारनाय आर'जलाइ गथायहरनायखौ मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै सासे बर' सुबुं गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि कारिगाव श्यामसिंकिला गामिनि थागिबि चक्र बसुमतारिया बेंगालराव गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला चक्र बसुमतारिया बोहैथि दाननि 12 अक्ट' बुधबार खालि बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन। बिथाङा बेंगालराव सहैदोंमोनब्लाबो रुमनिफ्राय ओंखाम जानो होनना थांनानै लोगोफोरखौ आन्दायना दिनैसिम जेबो थं मोनाखै होनना फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। बेनिखायनो सोरबाफोर चक्र बसुमतारिखौ नुसनबायोब्ला मबाइल नाम्बार 6009967726 नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा। थांनाय मैया एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमानि जोबथा सानमोन। बे हाबाफारियाव भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। फैगौ अक्ट'बर दानाव 8 निफ्राय 10,000 लाइमोनफोरखौ लानानै गुवाहाटीनि सुरुसुजाय स्टेडियामाव बर'नि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानायनि मुलुगनां रेकर्ड खालामगोन होनना हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव उदालगुरियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गंसे केम्पास खालामगोन आरो 3 बोसोरनि उनाव उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालबो गायसननाय जागोन होनना हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव रादाब दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन आफादगिरि 85 बोसोर बैसोनि श्री रुपुनाथ बसुमतारिया थांनाय मैया रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला बेंटल बान्दुगुरि गामिनि थागिबि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन आफादगिरि बेंटल गोजौ फरायसालिनिबो गायसनगोरायुं लोगोसे गोबां आफाद एबा गौथुमफोराव मेंनो रोङै खामानि मावबोनाय बिथां 85 बोसोर बैसोनि श्री रुपुनाथ बसुमतारिया थांनाय मैया बिथांखौ देहानि गाज्रि थासारियाव बङाइगावनि निउर' केयार देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय होनो लांनानै फिन गावनि न'आव लाबोफिननायनि उनाव रुंसारि जायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दतमायाव एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमाया मैया जोबथा सानमोन। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लानानै नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। अमित शाह बिथाङा बुंथिदों दि दिल्लीनि मोनसे गोलाव लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोनगोन होनना अमित शाह बिथाङा गोख्रोङै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव मख'नो गोनांदि फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि लाइमोन गेलेगिरिफोरखौ फैबाय थानाय अलिम्पिकआव बाहागो लानो थियारि जानो खावलायदों नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। बरपेटानि शकील मुंनि सासे सुबुङा रमजाननि र'जा लाखिनाय समावनो मोनसे बिरखं जाहाज सालायनानै मुंदांखा जानो हादों। बिथाङा आमेरिकानिफ्राय सासे पाइलट जानो हाबाय। बिथांनि देरहासारनायाव आसामनि असमिया सुबुंफोरा गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मध्य प्रदेशनि मंगुस जिल्लानि सिङाव थानाय शाहपुर थानानि सिङाव गोग्लैनाय बर'र गामियाव मोनसे पुलिस हान्जाखौ आदिबासि सुबुंफोरा गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे गाग्लोबनाय जाथायाव एएसआइ रामचरण गौतमनि जिउआ गोमायो होनना मिथिनो मोनदों आरो पुलिस बिफाननि माखासे सोद्रोमाफोरा जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायजों बाक्सा जिल्ला बरबारि पुलिस थाना बाताबारि हाग्रा मावख' खोन्दोनि बेन्दोंआव थानाय दक्षिण कुसि गामि बग्रिबारि सुबानि 68 बोसोर बैसोनि हेमराभाखौ मैया फुंबिलि समनि 5 रिंगासोआव हरखाब गाग्लोबनानै गावनि न'नि सिथ्लायावनो खास्रि बिस्रियै जिउ फोजोबना गालांदों। हाग्रानि मैदेरा खौरां मोननाय बायदिब्ला हरनि समाव आदार नागिरनानै
भारत भुटान सिमना हाग्रा ओनसोलनिफ्राय सुबुं थानाय हायेन ओनसोलाव ओंखारबोनानै माब्रै मैदेरनि फालोआ फुंबिलि समाव न'नि सिथ्लायावनो हरखाब गाग्लोबनानै हेमराबाखौ जिउ फोजोबो होनना मिथिनो मोननाय जादों। गामियारि सुबुंफोरा जाथायनि सोमोन्दै फोरमायनाय बायदिब्ला फुंनि समाव मैदेर फैनायखौ सिगांग्रो जेबो गुमुर मोनैलाय गुबुन गुबुन सानफोर बायदिनो हगारनानै होनाय सारोन मोसौ फैदों होनना हेमराभाया होहरनो होननानै बिसनानिफ्राय सिखारना सिथ्लायाव ओंखारनाय समावनो न'नि बारियाव सिगांनि समनिफ्रायनो हाबफैना थानाय हाग्रानि मैदेरा हरखाब होसोबोना गाग्लोबनानै जायगायावनो जिउ फोजोबलाङो। जाथाय जानाय जायगायाव सुबनखाता हाग्रा मावख'नि मावख'आरिफोरा फैनानै खौरां लानायजों लोगोसे बागानपारा आउटपस्टनि पुलिसआ गोथै सोलेरखौ बोखांना मुसलपुराव थानाय रबि बर' सावस्रि फाहामसालियाव नायबिजिरनो लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।